खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामाव रेलजों दावबायग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां मैया 18 फेब्रुवारियाव इलेक्ट्रिक ट्रेन एबा मोब्लिब ट्रेन खारहोजेननानै आनजाद नायदों मैयानि बे खारहोजेननानै आनजाद नायनाय ट्रेना बङाइगावनिफ्राय सुरुपेटासिम खारदों आरो आनजादाव जाफुंसारनो हादों रेल बिफाननि सासे अफिसारा फोरमायनाय बायदिब्ला 24 नङाब्ला 25 फेब्रुवारियाव चिफ कमिशनार अफ रेलवे सेफ्टिया दावबायफैनानै बिनि सायाव नायबिजिरफैगोन आरो बेनि उनावसो मोब्लिब ट्रेन खारनायखौ गनायथि होगोन बेनि उनावनो इलेक्ट्रिकजों पेसेन्जार ट्रेनखौ खारहोजेननायनि थांखि लादों आरो मार्च दाननि गेजेरावनो गुवाहाटीसिमबो खारहोनो थांखि लादों आरो उनाव गुवाहाटीनिफ्राय भारतनि गासै जायगाजोंनो फोनांजाबनो राहा लागोन होननानैबो बुंथिदों आसामाव मोब्लिब ट्रेन खारहोनायनि थाखाय बोसोरथामनि थांखि लानाय जादोंमोन दा बोसोरथाम जानाय लोगो लोगो मोब्लिब ट्रेनाबो खारनायनि लामायाव फैबाय होननानै बिथाङा बुंथिबावदों बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि मोब्लिब ट्रेना खारोब्ला खम समनि गेजेरावनो गोजान जानथायसिम थांनो हागोन आरो डिजेल बाहायनानै आबहावा गुबुंले जानायनिफ्राय रैखा मोननो हागोन बिटिआर ओनसोलाव दिनैनिफ्राय रागाम हाबाफारिया जागोन 19, 20 आरो 21 फेब्रुवारि सानथामनि हाबाफारि लानानै बिटिसि हारिमु बिफाननि बानजायनायाव हारिमुआरि सोलाय-सोल' रागाम हाबाफारिया दिनैनिफ्राय खुंजागोन सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय बे रागाम हाबाफारिया क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंजागोन बे हाबाफारियाव बिटिआर ओनसोलनि गासै हारिनि हारिमुखौ दिन्थिफुंनाय जागोन चिरां जिल्लानिफ्राय आयेन बेरेखा दंफां हमनो हादों चिरां कसुगाव आरो हल्टुगावनिफ्राय आयेन बेरेखायै दंफां थुख्रा लाबोनानै बङाइगावनि फार्निचार बानायग्रा गदामफोराव होफैनाय आरो बेफोरखौ आसामनि दाब दाब जायगायाव दैथायहरनायखौ खौरां मोननानै हाग्रा बिफान आरो एसएसबिआ गोख्रोङै सिग्रोमनाय खामानिखौ मावदोंमोन बे समावनो मैया चिरां जिल्लानिफ्राय दंफां थुख्राजों बुंफबनाय गंबा टाटा मबाइल गारिखौ हमनो हादों हाग्रा बिफाननि मावथिया फोरमायनाय बायदिब्ला हमजानाय दंफांनि बेसेना हाथायाव 10 लाख रांनिबो बारा जागौमोन गारिखौ हमनो हादोंब्लाबो गारियाव सासेबो मानसि गैयामोन बेनिखायनो रावखौबो हमनो हायाखै होननानै बुंथिनायजों लोगोसे सिगांनिफ्रायनो आयेन बेरेखा दंफां दानफायनायफोरखौ गोबां खेब हमबोदों होननानैबो बिथाङा बुंथिदों आसामनि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगौ आसाम बिधान सभा बिसायख'थिखौ गेलेनो गोसो गैया बे खोथाखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों बिथाङा फोरमायदों दि थांनाय 1 फेब्रुवारियाव बिथाङा गावनि जोनोम सानाव आसामनि बिजेपि स्टेट प्रेसिडेन्ट रन्जित दास बिथांनो गांसे एप्लिकेशन गथायदोंमोन जेराव फैगौ आसाम बिधान सभा बिसायख'थिखौ गेलेनो गोसो गैया होननानै लिरनाय दंमोन बे खौरांखौ न'खरनि रावबो मानसियानो मिथिया आरो मैया गिबि खेबनि थाखाय मिडियानि गेजेरजों रायजोफोरनि सिगाङाव फोरमायथिदों होननानै बुंथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि बिसायख'थिखौ गेलेनो गोसो गैयाब्लाबो पार्टिया जुदि बिसायख'थि गेलेनो थाखाय थिनोब्ला पार्टिखौ मान होनानै बिसायख'थिखौ गेलेगोन मा जाहोननि थाखाय बिसायख'थि गेलेनो गोसो गैया बेनि सोमोन्दै जेबो बुंथियाखै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव मिलिटारि आयेन सोलिदों बे खोथाखौ बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा क'क्राझार सहरनि साखाथि बालाजान्थिनियालि मोनसोर गामियाव बिपिएफ हान्जाया मैया हाबनाय हाबाफारि खुंदोंमोन बे हाबाफारियाव बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो बाहागो लादोंमोन बे हाबाफारियाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि बिपिएफ मावथिफोरनि सायाव नाख्रेबनाय नासयनाय जाथाया सोलिबाय थादों जेबो जाहोन गैयालासे बिपिएफनि मावथिफोरनि सायाव नोजोर होनाया थारैनो जोबोद दुखुनांथाव आरो सोंखारिथाव होननानैबो बुंथिदों बिथाङा बुंथिबावदों दि पुलिस बिफाना बिपिएफ मावथिफोरनि सायाव जाहोन गैयालासे सिगि सग' खालामनाय सिग्रोमनाय गारि बायदि लानानै थांनाय बेंक एकाउन्ट आरो चेक बुक बायदिफोरखौ लानानै थांनाया थारैनो दुखुनांथाव आरो सुबुंखान्थिखौ मान होनाय जायाखै होननानैबो बुंथिदों बेनि अनगायैबो जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थियाव बिपिएफ हान्जाया मोन 12 बियाबावबो बिजाथि फसंगोन होननानै बुंथिनायजों लोगोसे बबे मोनसे दोलोजों आखाइ हमनानै बिसायख'थि गेलेगोन बेखौ फैबाय थानाय साननै सानथामनि गेजेरावनो फोसावगोन होननानै बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोब्ला नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेशन सौहैयो काजिरङा माहारियारि हाग्रामानि कहरा रेन्जआव खामानि मावबाय थानाय
टिपु साहु 51 बोसोर बैसोनि हाग्रा बिफाननि मावथिया गावनि डिउटियाव थाबाय थानाय समावनो गान्दानि गाग्लोबनायाव जिउ खोमानो गोनां जादों। खौरांनि बायदिब्ला कहरा रेन्जआव रुंसारि जानाय हाग्रा बिफाननि मावथिया हाग्रायाव डिउटि होबाय थानाय समावनो फिसा गोनां मासे गान्दा बिमाजों मोगा-मोगि जादोंमोन। बेयावनो बिमा गान्दाया टिपु साहुखौ गाग्लोबदों। गाग्लोबनो फैनाय गान्दानि सायाव गरसे गुलिबो गावदोंमोन, नाथाय गान्दाया टिपु साहुखौ गाग्लोबनायखौ नागारियाव बिथांनि लोगोफोरा गरबायै गुलिखौ गावनो गोनां जादों। बेयावसो गान्दाया एंगारलांदों। जोखोम जानाय टिपु साहुखौ फाहामथायनि थाखाय फाहामसालिसिम लानानै थांदोंमोन, नाथाय फाहामसालि सौहैनायनि सिगांनो जिउ गोमादों। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगांनो सोरखारि खालामनायनिफ्राय थालांनाय बिटिआरनि गं 942 गुदि आरो गेजेर खोलोबनि फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनांगौ होननानै आसाम आरो बिटिसि सोरखारखौ गोख्रों रावजों खावलायदों दुलाराय बिटिसि सोरखारि नङै गुदि आरो गेजेर खोलोब फरायसालिनि फोरोंगिरि गौथुमा। बिथांमोनहा मैया 18 फेब्रुवारियाव क'क्राझार प्रेस क्लाबाव खौरांगिरि मेल खुंदोंमोन आरो बेनिफ्रायनो बिथांमोनहा बे खोथाखौ बुंथिदों। बेनि अनगायैबो बिथांमोनहा बुंथिबावदों दि थांनाय 8 फेब्रुवारियाव प्रमद बर' बिथाङा जेब्ला थिसनलाइ गथायदोंमोन बेयाव थालांनाय गं 942 गुदि आरो गेजेर खोलोबनि फरायसालिफोरखौ फैगौ 20 फेब्रुवारिनि गेजेरावनो सोरखारि खालामगोन होननानै। दा बेनिखायनो बेखौ आसा खालामनानै नेगासिनो आरो थाबैनो सोरखारि खालामनानै होनो थाखाय खावलायदों। मानोना बिथांमोनहा गोलाव समनिफ्रायनो दरमाहा गैयालासे फोरोंगिरि महरै साख्रि मावबोदों। बेनि अनगायैबो बिटिआरनि फरायसालिफोरखौ बन्द खालामालासे बिटिआर गोरोबथायाव थानाय बायदि बिटिआरनि फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनानै होनो थाखायबो खावलायदों बिथांमोनहा। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि फोसावनायनि सिगांनो जुदि सोरखारा सोरखारि नङै फरायसालिनि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनानै होआब्ला सुबुंखान्थि राहाजों सोमावसारगोन होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा। आसामाव मैया भारतनि मादावनो बयनिख्रुइबो गोलावसिन दालां लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों बेखेवदों। बे दालांखौ ब्रह्मपुत्र दैमानि सायाव आसामनि धुबुरीनिफ्राय मेघालयनि फुलबारीनि गेजेराव लुफुंनाय जागोन। बे दालांनि गोलावथिया 19.28 किल'मिटार जागोन आरो बेनि थाखाय 4,997 कौटि रांनि थांखि लानाय जादों। बेनि अनगायैबो बुहुमनि देरसिन दैमा दिप माजुलिखौ जरहाटजों फोनांजाबनो थाखाय माजुलि ब्रिज बानायनाय हानि फुजा होनायावबो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों बाहागो लादों। बे हानि फुजा होनाय हाबाफारियाव आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथाङाबो बाहागो लादों आरो बे दालांनि गोलावथिया 8 किल'मिटार जागोन आरो बेनि थाखाय 925 कौटि रांनि थांखि लानाय जादों। मुंदांखा क्रिकेट लीग इन्डियान प्रिमियार लीग IPL 2021 मायथाइनि थाखाय गेलेगिरिफोरनि निलामिया मैया 18 फेब्रुवारियाव चेन्नाईआव जादों। बे निलामियाव साउथ आफ्रिकानि अलराउन्डार क्राइस मरिस बिथांखौनो बयनिख्रुइबो बांसिन 16.25 कौटि रां होनानै राजस्थान रयेलआ बायबाय। बिथां क्राइस मरिसआनो IPLनि जारिमिनाव बयनिख्रुइबो बांसिन रां होनानै बायजानाय गेलेगिरि जाबाय। बिथांनि सिगां निलामाव बयनिख्रुइबो बांसिन 16 कौटि राङाव भारतनि युवराज सिंहखौ 2015 मायथाइयाव दिल्ली डेयारडेविल्सआ बायदोंमोन। 2021 मायथाइयाव भारतनि क्रिकेट गेलेगिरिनि मादाव बयनिख्रुइबो बांसिन 9.25 कौटि रां होनानै कृष्णाप्पा गौतमखौ चेन्नाई सुपार किंग्सआ बायबाय। मख'नो गोनांदि 2021 मायथाइनि IPLनि निलामाव गासै 292 गेलेगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बेनि मादाव 164आ भारतनि आरो 128आ गुबुन हादरनि। इन्डियान सुपार लीग ISLआव मैया चेन्नाईयन आरो नर्थ इस्ट इउनाइटेडनि गेजेराव फुटबल गेलेनाय जादोंमोन, जेराव चेन्नाईयनआ गरथाम सोनो हादों आरो नर्थ इस्ट इउनाइटेडआबो गरथाम सोनो हादों। दिनै एटिके महन आरो इस्ट बेंगलनि गेजेराव मोनाबिलि 7:30 रिंगानिफ्राय फुटबल गेलेनाया जागोन। दासान्दि टेबोलनि फारियाव दङ सेथियाव एटिके महन, नैथियाव मुम्बाइ सिटी, थामथियाव हायद्राबाद, ब्रैथियाव गवा, बाथियाव नर्थ इस्ट। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।